बेसे हाय नागिरना Ini ya, kudu menden. sudah fixan mau lagi दिङा सौफैनो हादों थेंक इउ लाइक डन थेंक इउ स' माच मा होनदों
माहा दङ थाबायदोंमोन आं न'आव मोनफैबाय मा सिरि खामानिसो मावदों ओरै आदसा दे नागिरो बांला बांला कापुल चेनेल बांला कापुल चेनेल थेंक इउ हाय हेलौ उनाव सफैनो हाबाय थेंक इउ सो माच on thank you मा होनदोंमोनथाय लागाव सोरखौ नायहरदों लाइक होबाय अके on thank you
थेंक इउ स' माच नै रावबो फैयाखैलै लागाव आयै सिथोबा आर'थि सहैनो हाबाय थेंक इउ बुलायनो नामा ब्र फै बुलायनो दाहायफिनसां ओइद मोसौसो खाफैदोंलाय नों नै र' दे नांखायो दा दिङा थेंक इउ ओमफ्राय उनाव मा होनदोंमोन अन दोनबाय मबाइलाव सफैनो हाबाय रावबो कमेन्ट हरा मा होनदों जोंहा सोर सफैनो हादों फरमिला बसुमतारी सफैनो हादों हाय आदा हेलौ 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 थेंक इउ आनलाय सिगां सफैनो हानाय गोजोननाय थाबाय आरोना अखिरा खोनो उनाव मा होनदों आंबो लाइ मैगं हानोसैनो दे हादो दे मोसौसो खागासिनोखा आरोना मोसौ बोस्लायग्रोनि आं गिदिंबाय थानायखाय दिनै लानासो फैदों माबा फनखौनो ओमफ्राय साला आं बे लाइक होना फैया आं एलबि होदोंबा हनै मालाबाबो एलबि होनानै मालाय एलबिआव दा हाबदै होनखायो आं चेनेला हेक जाजागोनबो दैथुन सफैनो हाबाय थेंक इउ थेंक इउ स' माच दे गोलाव गोलाव कमेन्ट हरदोंबा आं फरायनो हाथ'नाय नंला दे गाज्रि दामोन
turn on this one on thank you MMB सफैनो हाबाय अके नो thank you turn on turn on RT on on they turn on RT on ah they turn on माखौ रागा जोंहरलायखोरा सासे जानोसै नोंसोर लारियाव साथ' लाइक डन थेंक इउ मा होनदों थेंक इउ उनाव थेंक इउ थेंक इउ एमबी अके turn on
Thank you so much. Comment. आयौ नेहा मेदाम सफैनो हादोंलै थेंक इउ so much. जोंहा मा होनदों हाय इमाव राजा हेलौ गुड मर्निं नै दे आंहा गंसेजों अन दं मैगं दे जेबो नङा उनाव दे दोनबा जाबाय आंबो मा होनदोंथाय आंखौ बावथारबाय नामा बावाखै नोंबो एमाव मावनो बावाखै आं लाइभ होब्लाबो गैला दानानो बबे समाव होयो नोंबा हनै जोंहा ओरै गिदिंलाय थाबाय थाग्रायावनो माबा जायोना सानसे थ्रोब जाखायो एलबिजोंनो दाबो नोंसिना मालाय मन' जाबायलै अन दं ओंखाम जानो दे आरथि अन Hello, madam, on. गोदान फैनो हादों जोंहा ANB LB प्रडाक्सन ओइ जाम्बानो सोजालायखो लैयो सोर बेलाय सोर बायदिसिना मा चेनेल दे गोदानबा साब खालामना गालांबानो जाबाय आंबो साब खालामसिगोन दा एलबि दोनखानानै भिडिअ वाच खालामनां आरथि अन थेंक इउ नेहा मेदामा जोंना मा होनदों
आखायानो आखाइ बोरै बोरै नांलाबाय थायो। रमा मा खबरनो जन नार्जारि अवान थेंक इउ सोर सासे गोदान ओंखारबावबायलै डिसि कर ब्लु दे दंहाय हायदिना चेनेल आया दे चला आखाइ जैसे जी मैंने आपको ब्लॉक कर दिया और जो न्यू है सब करो हमें दमान और थी सना मा खबर ना डिसि थांखो ना माखो देसी जी चला गया क्या कमन फरायनो सोलाबाखैलै गाज्रि दा मोनसै माथो अन माबा दं हायदाय साबैसे दं जाखो साब्रै turn on or turn
Ja. On. Thank you, Roma Bidamon. Raution. हम दीवाने हैं हाँ करते हैं बेकरारी में on. Thank you. Nè mày đồng on. Không muốn phải xuống hàng ra đây ăn một số cái này, ha. Hai đây. À. Đường nó lo ra phải. Số hoa đúng hàng này ở đây, như thế vậy. Đừng nó đang à. Hey. Raution. Mày đồng on, thank you. On luôn, mày thắn ra hàng trước đây. À.
Return on. Rồi. Rotation. Rotation. Neon dong warna. Return on. Ah. Right. T1. Mau ang मा खालामबाय थाखोनो नों मा खालामबाय थाखो मोसौ खादों आं मोसौ दोस्लायफैबाय फैथा दोस्लायफैदों आं दोस्लायफैदों मोसौ नेहा मेदाम टि अन रिटर्न अन अट' सालायलायबाय आरोना आरथिया दे बारा गोबाव गैखाला आंनाबो Return on, thank you. Return. Hurkali.
रावनोबो दा खिन्था बुंदों आंना जानि रुमा दं अन थेंक इउ Roti on Roti on Roti on thank you दुगैग्रोनोसै आं दुगैनो आंहा दुगैयाबा होद साला Bisa. Ini menurut undang, nggak bisa apa dengan ini.
Thank you, Rachel on Arochon. Thank you so much. Jangan lakukan saya bukan malam.
थेंक इउ आरती थेंक इउ दुगैखांबाय दाबो नै बारा गैखालाबो लानसानो मोनजाखै माव दाहोन बोरमा मावजि आइदै सिथोबा
MB okay. MB box okay. MRD madam on. Thank you. दासोलै 1 hour जाबायमोन माथो। होमबा दोनथ'नोसै नामाथाय आंबो माबा खालामदों नामा? थेंकिउसै आंनो लाइभ स्ट्रिमाव जोबजासे सापर्ट होनायनि थाखाय आंखौ रोजा रोजा साबायखर। बाय खालामदो जोंहा लिबियन फैदोंमोन आरोना थेंकिउसै लिबियन आंखौ 1 hour कमप्लिट खालामना होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना रोजा रोजा। बाय थेंकिउ बाय खालामदो लोगोफोर सोर दङ।
मा होनदों दुना दा दंमोन दासो सिरि मोनदों दे नोंहा मेगन मोदै जायोना मोनायाव जेबो नङा दे leave it on सोर सौफैनो हादोंमोनथाय बेखौ नायनो रोंबावाखैसो आं visit free fire नामा जाखो हाय हेल' भायाजी अलग क्या leave it on on thank you बाय बाय दे दोनसै आङो थेंक इउ सै आंखौ जोबजासे मदद होनायनि थाखाय बाय बाय